बे समाव फोसावनो लादों मोनसे माहारियारि रादाब। पहलगाम उदखारि गाग्लोबनायाव सा 20 दाय गैयै सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि उनाव भारत आरो पाकिस्ताननि सोमोन्दोआ गाहायथिं थांनायखौ नुनो मोन्दों। मोन्नैबो हादरनि सोमोन्दोआ गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारि जानानै दङ। बे समाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सोमोन्दोआ फारफ्रोमथिंनिफ्रायबो जोबनायनि लामायाव। पहलगाम उदखारि गाग्लोबनायखौ लानानै जेंना जानायनि गेजेरावनो पाकिस्ताननि हेंथायै आरोबाव मोनसे गोरा राहा लादों भारतआ। नसुंसेनि हादर पाकिस्ताननिफ्राय थोंजोङै एबा खेंस्लायै मुवा बेसाद लाबोनाय एबा इम्पर्टखौ बन्द खालामदों भारतआ। पाकिस्ताननिफ्राय फैनाय गासिबो दिहुनथायफोरखौ होबथानायनि थिरांथाया हायुङारि रैखाथि आरो रायजोआरि खान्थिनि मोजांनि थाखाय लानाय जादों होननानै बुंदों मिरु सरकारा। गुबुन फारसेथिं गाज्रि जालांनाय सोमोन्दोनि गेजेराव पाकिस्तानआ गावनि रैखाथिखौ गोख्रों खालामनो राहा लागासिनो दङ। मानोना भारतआ जम्मु काश्मीराव उदखारि हाबाफारिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानो समायखिरा लादों। माखासे भिडिअफोरा ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ, जेराव पाकिस्तानी रौनियाफोरा पाकिस्ताननि आवथायाव थानाय काश्मीराव जायगायारि सुबुंफोरखौ हाथियार बाहायनायनि फोरोंथाय होनायखौ नुनो मोन्दों। बे समाव फोसावनो लादों मोनसे माहारियारि रादाब। पहलगाम उदखारि गाग्लोबनायाव सा 20 दाय गैयै सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि उनाव भारत आरो पाकिस्ताननि सोमोन्दोआ गाहायथिं थांनायखौ नुनो मोन्दों। मोन्नैबो हादरनि सोमोन्दोआ गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारि जानानै दङ। बे समाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सोमोन्दोआ फारफ्रोमथिंनिफ्रायबो जोबनायनि लामायाव। पहलगाम उदखारि गाग्लोबनायखौ लानानै जेंना जानायनि गेजेरावनो पाकिस्ताननि हेंथायै आरोबाव मोनसे गोरा राहा लादों भारतआ। नसुंसेनि हादर पाकिस्ताननिफ्राय थोंजोङै एबा खेंस्लायै मुवा बेसाद लाबोनाय एबा इम्पर्टखौ बन्द खालामदों भारतआ। पाकिस्ताननिफ्राय फैनाय गासिबो दिहुनथायफोरखौ होबथानायनि थिरांथाया हायुङारि रैखाथि आरो रायजोआरि खान्थिनि मोजांनि थाखाय लानाय जादों होननानै बुंदों मिरु सरकारा। गुबुन फारसेथिं गाज्रि जालांनाय सोमोन्दोनि गेजेराव पाकिस्तानआ गावनि रैखाथिखौ गोख्रों खालामनो राहा लागासिनो दङ। मानोना भारतआ जम्मु काश्मीराव उदखारि हाबाफारिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानो समायखिरा लादों। माखासे भिडिअफोरा ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ, जेराव पाकिस्तानी रौनियाफोरा पाकिस्ताननि आवथायाव थानाय काश्मीराव जायगायारि सुबुंफोरखौ हाथियार बाहायनायनि फोरोंथाय होनायखौ नुनो मोन्दों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाय लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआ। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआ कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआ। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।